Hello guys, jakhangbay lengkhangbay eibar ready jabai arona. Kharnoselai eibar. Belsa thelsa lanane. Sajafraबो आलासि जाहैनो नागिरबाय जाहा एबार गय जानोसै नै फिसाजोना मैया बायनानै लाबोनाय सिन्देल गोदाना वाव बिउटिफुल बरिया दा आलासि जाहैनो नागिरदों बिमा फिसा बेखौनो देखायफैदों सिन्देलखौ मैया बायनायखौ अब्ला थांसै दे लोगोफोर गानखांबा जोमखांबा अब्ला थांसै दे लोगोफोर दे बाय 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 बाय